हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांस्रि बर' इउटुब चेनेलाव नै दिनै जोङो न'आव थांनायदो दा आंनि मुवाय ससे थांफायोनो रुलुआलागै मास खावायालागै श्री ओंखारखांबाय थांबाय साराय 11ता जासिगोन थांनो ओंखारबाय जोङो खानायदोनो ओमफ्राय आंनि मुवा ससे थांफागोन दे आबै थांगोन जोंदो मासखावायालागै आदाबारिनिफ्रायसो मोनो होननाय खोनादो दे मासखावायाव दानिया थाला होननाय खोनादोंमोन भुटान थांनो दा दाख्लैजों फायखालिनि जानाय थखाय दाख्लै फेनसियाव बायनाय नैबेथ' आंनि खामोन इनियाबो फेनसि बाजार बायदिनिखौ दा थिखांनोसो हागोन ना हाया दा मोनसेखौ बा मोनसेखौ ला आं फिसाना ओइ गोदोरखौ लानोजों थिखांख'नो हागोन ना थफ्ला थफ्लि आंनिया दा स्कुटिजों फैफागोन माबादो टाटा नो बाय बाय टाटा इसोर मानिया स्रि हाला जाथाराखै बिथिं नायलाय स्रि दा आरो खाथियाव फैनायखाय फाय थांसै नायनि हाला खालामनो नामा दासो हाला इनिया माथो खाथियाव थांबाय हाला नङा दासो हाला बाय बाय टाटा टाटा मिथु दासो नुजायाबासो रायलायो गैला थां नों ताला बन्द न'खौ गोजान नङा ट्रेनजों थांलायनाय खाथियावनो नङानो खथा लानो हायामोन नंगौ खथा गोसोम दैया दोङोमोन आरो खाफालानो इनि सिख्रा सिख्रि जाजोबदो बेरगावजोब्बाय इमान मोजां दहायनो आं बरलिंखौ फुनना ला बडिलेसन अराखै इखो मानसि इमान गोबाव थाखाबाय ओइ दामाय फैबाय मानो फैदों ना दैखौ लाना फैयाखै नै अट' सफैबाय इमान गोबावनि अट' गाखोनो मोनसिगोन इमान उनथिं दोनाबाबो जासिलै इमान गोबावनि उनाव लाइथिंसो गाखोनो मोनदों जां नङा आंबो उनाव खनसे ओमफ्राय इयाव भुटान थांनाय बास गैयानो ओमफ्राय दा जोङो मैयानो मिथिखादो दिसन ओमफ्राय जोङो बोजांनानै फैना लानानै दा ओमफ्राय आदाबारियाव गाखोहैनोसै ओमफ्राय आदाबारियावथ' 2:30 दोङोनो बासा थाङाना बासआबो आदाबारिनि बास स्टेन्डआव फैबाय जोङो दा ओमफ्राय भुटान थांनाय बासाव गाखोनोसै नलबारिनावबो गाखोजायो दिसन ओमफ्राय थेवबो जों भुटान थांनायाव मबाइलखौ थुआलासिनो बे खानैबो गाखोबाय जोङो बासाव आदाबारिनिफ्राय ओमफ्राय नलबारि थांनाय आरो जों रङियाव ओंखारगोन रङियानिफ्राय आरो गारि हमबो डाइरेक्ट थांनायसो बासखौ बे खानैबो सिटारखौ थुना लाजोब्बाय
Ini daso karbay basay man gubuni ini. Gunol batay sa rong nyaw sengkaran. मोनफैबाय फनसेया जि टेन्टावदो दहाय ग्लासाव थख्रायलाय जि टेन्टावनिया ओमफ्राय कमला लानि र' लागोन सानदे कमलाबो लाबाय नै आरो रङियानिफ्राय थांलायनोसै गारिजों आनैया आमाइलानि गारि आरो इयो ओमफ्राय रङियानिफ्राय जोङो थांफाबाय कमलाबो लाबाय कमलाखौबो जाना नायबाय गोदैथार सफैबाय फनसेया जि टेन्टावदो नुवाखै बेगा मोननै आंनियाबो नै फेन्सिनिफ्राय बायनाया लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय